आंनि बिबथैखौ बहा गावदों मिथिगौ। बाव मोनसे बिखायाव उदैयाव नैबे आथोन बाहागोआवहाय गरनै गावदों, गासिबो गेब्रुजोबनाय। जोंनि एग्जिकिउटिभ काउन्सिल मिटिंनि गेजेरजों बे मुंख्लं न'खरनि फोरनि मुङाव 3 जौखोन्दो होनाय जादोंब्लाबो मोनसे खोन्थाखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं गभर्नमेन्टनि जानानै रोखा फोरमायथिनो नागिरदों दे जोंनि एक्स एनडिबि फोरनि मुंख्लं, आबसुनि मुंख्लं आरो बिएलटि फोरनि मुंख्लंनि लिस्टआव जायफोरनि मुङा थागोन बिथांमोननि मुंख्लंनि न'खरनि सोद्रोमाफोरखौसो जोङो 3 जौखोन्दोआवहाय सोसननाय जागोन। जोंनि मानगोनां इउपिपिएलनि दैदेनगिरि रनजित सार नोंथां, दा नोंथाङाथ' खोथाखौ मोजांखौनो बुंदों, आंबो गनायो। दा जाय बिथांमोनाहाय एक्स एनडिबिमोन आरो जाय बिथांमोनाहाय एबसुनिफ्राय थानानै बड'लेण्ड धरनायावहाय जिउ गोमादों बा मुंख्लं जादों आरो जाय बिथांमोनाहाय एक्स बिएलटिमोन बैफोर बिथांमोनाबो मुंख्लं जादों, थारमाने बड'लेण्ड नांगौनि थाखाय। दा आंनि बिबथैयाबो सासे एनडिबिमोन, बिनि मुङा माख्रा लुम्बु होनना बुङोमोन। सिगांनि आलांजिनि सावथाल दावरावनिफ्रायनो बियो थांदों बिग्राय मोननि सिरिनि। दा बिसोरो बहुद एटेक खालामबोदों, बहुद बिसोरो जुद्ध नांबोदों, गावलायबोदों, आजां गाजांसो गावलायबोदों। नाथाय आंनि बिबथैयाबो नैबे भुटान एटेक जानायनि उनावहाय थैदों। आंनि बिबथैखौ बहा गावदों मिथिगौ। बाव मोनसे बिखायाव उदैयाव नैबे आथोन बाहागोआवहाय गरनै गावदों, गासिबो गेब्रुजोबनाय। दा बिनि फेमिलियावहाय फिसाला सासे उन्दै दंमोन, थाबायनो रोंहांआवनो बियो गोमालांदों। दा देरगुलायबाय फिसालाया बेसेबां गिदिरनो, नाथाय मुंख्लंनि नामै थाइसेबो थाखा मोनाखै। दाख्लै नोंसोर होबाय दे मुंख्लंफोरनि नामै। दा नोंसोरो मुंख्लं जानाय मानसिनो थाखा होदोंब्ला, नाथाय आंनि बिबथैयाहाय मानो दासिमबो मोनाखै? 2005 ना 6 निफ्रायनो बियो गैया। दिनैसिम दासिम बेसेबां जाखो? दा बे दुखु नाङो, दिखार नाङो। आं एखमबा खबर लायो, गैया बाबु मोनाखै। आंनि बिमादै जायो, आंथ' खबर लायोना। बेहा फिसाला दङ, बेहा फिसालाखौ मोजां फोरोंनांगौ, न'खर बेंनांगौ। नै दा फिसालानोहाय कलेजावहाय एडमिसनखौथ' होनो हाबाय खुनुरुखुम। दा लेखा बायनांगौ, ड्रेस बायनांगौ, माजों होनो? अफिसाव थाङोनो दैदेनगिरिफ्रा जागोन देल' होनना बुङोनो। बेखौ आं कल खालामगोन, बेखौ आं सोंहरगोन माबायदि दैदेनगिरि बियो, आं बेनाव A to Z सोंगोन मा बियो। दा बेनो, दा नोंथांमोना जे मोजां लामा लादों, दा मोजां थांखि लादों, बेखौहाय नोंथांमोनाहाय साक्सेस खालामगोनखौ आं आसा खालामो। नाथाय आंनि सिन्थाया बेल', आंनि आदै माख्रा लुम्बुआ जे लिस्टआव दंना गैया बेसो सिन्थाया आंहा। दा नायनोसै, आंबो कन्टेक्ट खालामगोन। आंनि बिबथै माख्रा लुम्बुआ जे हारिनि थाखाय गावनि जिउखौ बाउसोमदोंमोन, दा बियो गोमाना थांबाय। दा बे डेट जाबाय, गैला। दा बिनि फिसालायाबो बेखौ मोजां रोखोमै मिथियामोन, सिनायामोन। उन्दै समावनो थैलांनाय बेसारा। दा बिफाया माबायदिमोन बेखौ नुवाखै, फट'खौल' नुयो। दा बैफोरबादि गथ'खौहाय, गथ'नि सायावहाय जुदि नोंसोर अननाय होनो हायोब्ला अननाय होदो। बेनोसै आंनि बुंनांगौआ। हायोब्ला सारमोनाहाय एसे नाजा। माख्रा लुम्बु होनो आंनि बिबथैनि नामा। दा बे माख्रा लुम्बुनि न'खरखौ एसे जाहाथे सहाय हरो, आरो जाखिनि दा नैबे सार बुंनाय लिस्टआवहाय सोफायो, बेखौ आङो आसा खालामबाय। बेनोसै आरोखि आं बुंनाया।